खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट साइक' आनजादनि सिलेबास फोसावबाय। जयरामपुराव आलफा उदांनि सासे केडारआ सारेन्डार जाफैदों। फिसाज्लानि गोजौ सोलोंथाइ लानायनि गनायथि बिनानै सुनिलनि बिसिया डिजिपिनो लाइजाम लिरहरदों। गवालपारायाव सिनाय मोनै दुथांफोरा सासे सुबुंनि जिउ फोजोबदों। 2026 मायथाइनि थाखाय कंग्रेसनि सान्थ्रि गाहाया थियारि। दा सान्थ्रिफोरनि गोहोखौ बारायनायनि थांखि बुंदों भुपेन बरा। मरियनीआव मासे हुलक गिब्बननि गोथै सह मोनदों। दैबानाया लासै खमायनायनि जाहोनावबो 5 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा खहा जानांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। रायजोआव नैथि खेबनि थाखाय खुंजानो गोनां 3थि आरो 4थि थाखोनि थिसनथाइनि थाखाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद सुंद'यै ADRE नि सिलेबास फोसावबाय। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो ADRE आनजादखौ सिगांनि पेटार्न बायदियै खुंनाय जागोन होननानै फोसावदोंमोन। बेनि उनावनो ADRE आनजादा माबायदि जागोन आरो मा आयदानि सोंथि फैगोन, बबे आयदायाव बेसेबां नम्बरनि सोंथि थागोन, बेफोरखौ लानानै बिजाथिफोरनि गेजेराव गोनो गोथो सोलिगासिनो थानाय समावनो साइक' आनजाद खुंनो गोनां स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसना दिनै आनजादनि सिलेबास आरो सोंथिनि पेटार्नखौ फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला 3थि थाखोनि साइक' आनजादाव गासै 150 MCQ सोंथि थागोन। मोनफ्रोमबो सोंथिनि हेंथायै 1/4 नम्बरनि नेगेटिभ मार्किं थागोन। बिदिन्थि बायदियै 1 नम्बरनि सोंथिनि हेंथायै 0.25 नेगेटिभ मार्क थागोन। मोनफ्रोमबो सोंथियाव मोनसेनि बांसिन फिननाय सायख'योब्ला गोरोन्थि हमनानै लागोन। आनजादनि सोंथि बिलाइया असमिया, बांला, इंराजि, बर' आरो हिन्दी रावाव जागोन। BA डिग्री लेभेल मासनि आनजादाव 150 सोंथि थागोन आरो गासै नम्बरा 175 जागोन। 3 घन्टानि बे आनजादाव ससियेल स्टाडिजनि मोन 30, जेनेरेल नलेजनि मोन 35, लजिकेल रिजनिं एन्ड मेन्टेल एबिलिटिनि मोन 20, सानखान्थिनि मोन 30, इंराजिनि मोन 10 सोंथिफोर थागोन आरो मोनफ्रोमबो सोंथियाव 1 नम्बर थागोन। बेनि अनगायैबो रिडिं कम्प्रेhension एन्ड इंलिश लेंगुवेजनिफ्राय मोन 25 सोंथि थागोन आरो बै मोन 25 सोंथियाव 2 नम्बरै थागोन। HS लेभेल मासनि थाखायबो 150 सोंथि थागोन आरो मोनफ्रोमबो सोंथियाव 1 नम्बरै थागोन। 3 घन्टानि बे आनजादाव ससियेल स्टाडिजनि मोन 30, जेनेरेल नलेजनि मोन 30, लजिकेल रिजनिं एन्ड मेन्टेल एबिलिटिनि मोन 20, सानखान्थिनि मोन 35, इंराजिनि मोन 35 सोंथिफोर थागोन। मेट्रिक थाखोनि मासि आरो ड्राइभार मासनि थाखायबो गासै 150 सोंथि थागोन आरो मोनफ्रोमबो सोंथियाव 1 नम्बर थागोन। 3 घन्टानि बे आनजादाव ससियेल स्टाडिजनि मोन 20, जेनेरेल नलेजनि मोन 30, लजिकेल रिजनिं आरो मेन्टेल एबिलिटिनि मोन 20, सानखान्थिनि मोन 30, इंराजिनि मोन 35, रड ट्रेन्सपर्टनि मोन 20 सोंथिफोर थागोन। गुबुन फारसे 4थि मासनि थाखाय मोननै केटागरियाव आनजाद खुंगोन। 8 थाखोसिम मोनसे आरो 10 थाखोसिमनि थाखाय गुबुन मोनसे केटागरि। मोन्नैबो केटागरिनि आनजादाव इंराजि, ससियेल स्टाडिज, सानखान्थि, जेनेरेल नलेज आरो मेन्टेल एबिलिटि आरो लजिकेल रिजनिंनि गासै 135 MCQ सोंथिफोर थागोन। 4थि थाखोनि मोनफ्रोमबो थाखोनि सोंथियावबो 1/4 नेगेटिभ मार्किं थागोन। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ असम इन्डिपेन्डेन्ट एबा आलफा उदांनि सासे केडारआ अरुणाचल प्रदेशनि जयरामपुराव थानाय पुलिसनि सेराव गावखौनो रबिबारखालि थांनानै सारेन्डार खालामनानै लाहैयो।
सुलुङाव मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सारेन्डार जानाय केडारखौ 20 बोसोरनि धनन्जय सनवाल उर्फे बकुल असम होननानै मिथिनो मोननाय जादों। धनन्जय सनवाला म्यानमारनि अराकान केम्पनिफ्राय खायदा बाहायनानै खारखुमा बोनानै गावखौनो पुलिसनि सिगाङाव गथायफैदोंमोन होननानै फोरमायथिदों। जयरामपुर पुलिसआ फैगौ समफोराव नायबिजिरनो थाखाय धनन्जय सनवालखौ मार्गेरिटा पुलिसनो गथायनानै हरनाय जायो। गोख्रोङै नायबिजिरनायनि उनाव केडारखौ आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय बरबरुआ ओनसोलनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। ताकुआ खानानि गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो थानाय समावनो फिसाज्लानि फरायनायनि गनायथि बिनानै डिजिपिनो लाइजाम लिरहरदों सुनील गगैनि बिसिया। रिपर्ट बायदिब्ला काजिरङा मुलुगसोलोंसालियाव BCA फरायगासिनो थानाय सुनील गगैनि फिसाज्ला सौरभ गगैया 75 जौखोन्दो नम्बर लानानै 3थि बोसोराव उथ्रिसार जानो हादों। बेनिखायनो गोदानै मुं थिसननाय सौरभ गगैनि गोजौ सोलोंथाइनि थाखाय मुलुगसोलोंसालियाव थांनायनि गनायथि बिनानै बिमा पुष्पा गगैया डिजिपिनो लाइजाम लिरहरदों। धाकुआ काना सदर थानानि OC-नि गेजेरजों डिजिपिनो हरदों लाइजामखौ। बबेखानि सौरभ गगैनि बिसि पुष्पा गगैया फिसाज्लानि गोजौ सोलोंथाइनि थाखाय गनायथि बिहरनाय लाइजामखौ डिजिपिनि अनगायैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, CID-नि IGP संजुक्ता पराशर, CID-नि SP अमृत भुया, लखिमपुरनि SP-नो दैथायहरदों। बेजों लोगोसे बे बिथिङाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय बाथ्रा होनायखौ लुबैदों सुनील गगैनि बिसि पुष्पा गगैया। गवालपारा जिल्लानि आग्या गलपारा रडआव रबिबार बेलासि समाव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा सासे फालांगिरिखौ गुलि गावनानै जिउ खहा खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिनाय मोनै दुथांफोरा अशोक गयल मुंनि सासे सुबुंनि गारिखौ लाखिनानै बिनि सायाव गुलि गावो, जायनि जाहोनाव जोखोम जानानै जायगायावनो अशोक गयलआ जिउ गोमानो गोनां जायो। बे जाथायनि दसे समनि उनावनो ओनसोलनि पुलिसफोरा जाथायसालियाव नुजाथिहैनानै गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय गलपारा सिभिल हस्पिटालाव लानानै थांनाय जायो। पुलिसफोरा बे जाथायनि सायाव दासिमबो नायबिजिरगासिनो दङ। बे गिख्रंथाव जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा संखिखांनायखौ नुनो मोन्दों। 2026 मायथाइयाव दिसपुराव सोरखार सोलायगोन। दिसपुराव सोरखार सोलायनायनि इसारा मोन्दों प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भूपेन बराया। मानोना रायजोनि थासारिया 2024 मायथाइयाव 1998 मायथाइनि बायदि जादों। बेनिखायनो 2001 मायथाइयाव कंग्रेसनि सोरखार फैनाय बायदिनो 2026 मायथाइयाव कंग्रेसनि सोरखार फैगोन होननानै भूपेन बराया दाबि खालामदों। 2026 मायथाइनि आंगोथिया इसारा मोननायनि उनावनो कंग्रेसआ बिसायख'थिनि थियारि जादों। दोलोनि सान्थ्रि गाहायखौबो कंग्रेसआ थि खालामखाबाय। 2026 मायथाइयाव दोलोखौ सोर दैदेनगोन, दिसपुराव सोर जिरायगोन बेनि सायाव सावरायनाय जाबाय। नाथाय सान्थ्रि गाहायजों लोगोसे सान्थ्रिफोर आरो गोहो बांहोनाया कंग्रेसनि थांखि होननानै भूपेन बराया बुंदों। बे समाव कंग्रेसआ बेबायदि मोजां सान, गुबुन फारसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अहंकार एबा हिंसा। गिबि मन्त्रिनि अहंकारावनो BJP-आ जोबस्रांगोन। BJP-नि माखासे दैदेनगिरिया कंग्रेसजों फोनांजाबगासिनो। दायो फोसावनोल' नांसिगौ होननानैबो भूपेन बराया बुंदों। ओरैहाय प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भूपेन बरानि बेबायदि बानबुंथायनि उनाव BJP-नि बारग' दैदेनगिरि आरो आथिखाल कंग्रेसि RP शर्माया गेदेर बाथ्रा बुंदों आरो BJP नागारनो नागिरनाय दैदेनगिरिफोरा गावजों लोगोसे कन्टेक्टआव दं होननानै दाबि खालामदों। RP शर्माया बुंनाय बायदिब्ला गावजों कन्टेक्टआव थानाय सोद्रोमाफोरनि खारिथियाव बारग' MLA-जों लोगोसे आफाद आसामनि दानि गोबांसा MLA दङ। कंग्रेसआ बेबायदि गोख्रों जाबोनाया 2026 मायथाइयाव रायजोआव सोरखार दागोनखौ रोखा खालामदों। गासैबो गाहामैनो थायोब्ला कंग्रेसआ 2026 मायथाइयाव 80निफ्राय 85 मासि मोनगोन होननानैबो RP शर्माया दाबि खालामदों। जरहाटनि मरियानि ओनसोलाव
मासे हुलक गिबनखौ गंसे सिनाय मोनै गारिया हुख्रेमनानै गालांनायनि उनाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा लामानिफ्राय बोखांनानै लाना थाङो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला मरियाननि हलं गाफार गिबन रैखाथि होग्रा जायगानिफ्राय मासे हुलक गिबन मुंनि मासे मोख्राया साखाथियाव थानाय लामायाव ओंखारना थानायाव हरखाबै गंसे सिनाय मोनै गारिया हुख्रेमनानै गालांनायनि जाहोनाव हुलक गिबन मुंनि मोख्राया जायगायावनो जिउ गोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा बेबायदि दुखुनांथाव जाथायनि उनाव सुबुंफोरनि आब्रुथि गैयै आखल आखु दिन्थिनायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि हाग्रा बिफाना बे जाथायनि सायाव नायबिजिरनायजों लोगोसेनो ओनसोलनि सुबुंफोराबो हुलक गिबननि जिउ खहा खालामग्रा सुबुंनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। आसामाव दैनि थाथाया लासै लासै खमायबोनायजों लोगोसेनो गोबां ओनसोलफोराव दैबानानि लोमसावनायाबो खमायबोनो हमनायखौ नुनो मोन्दों। आसाम हादाबसा बोथोर सामलाय खुंथाया फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 5,97,604 सुबुंफोरा दासिमहालागैबो दैबानाजों खहा जादों आरो थैनायनि अनजिमाया गासै सा 93सिम जाहैदों होननानै मिथिनो हादों। बेनि अनगायैबो दैबाना लोमसावनानै गासै 25,367.61 हेक्टरनि बायदि आबादफोरा सिलिंखार जादों। बेखौबो मख'नो नांगोन दि दैबानाजों आसामनि गोबां ओनसोलफोराबो खहा जादों, जेराव काछार जिल्लाया बांसिनै खहा जादों। बेनि उनाव धुबुरी आरो नगाव जिल्लायाव खहा जानायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसेनो दासान्दि खुंथाया गोबां जिल्लाफोराव गं 134 रिलिफ बादा लुफुंनानै होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।